बुस्थु बुनायनि सुरु बानायबाय बिसोर दाना। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ डिलेट खालामनाय बा दिनै फोजोबस्रांनाय बे रावखौ लानानै जों ससियेल मिडियायाव गोबाङैनो गोसारनाय जाय सासे बर' इउटुबारखौ बुदों होननानै बे समावहाय माने आबसुनि माखासे दैदेनगिरिफोरा अफिसाव लांनानै बुदों, नैबेबायदि बाथ्राया गोबाङै गोसारदों। नाथाय बे बाथ्राया बेसेबांसिम सैथो, बे बाथ्राया जोंनि गेजेरावहाय बेसेबांसिम सैथो जानो थांगासिनो दङ। दा माने ससियेल मिडियानि जुग, सोरनि बाथ्राया सैथो सोरनि बाथ्राया नंखाय नैबेखौ जोङो हमनो हानो नागिरा। मानो होनोब्ला नैबे थासारियाहाय ओरैबायदि जालांबाय जोंनि गेजेरावहाय, नङैयाबो नंगौ नंगौयाबो नङै नैबेबायदि जालांनो हमबाय। दा बे समावहाय जाय BRB चेनेलखौ सालायो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा बुंदोङो गाव मोनसे दिपेन बर' आबसुनि आफादगिरि जाय बिथां सारनि सायावहाय बिथांखौ बुंदोंमोन जाहैबाय, माने मारैहाय मोनसे माहारियारि आफाद जानानै ना नेसनेल पार्टिजोंहाय माब्रै लोब्बा लानानै डाइरेक्टलि बाथ्रा बुंनो हाखो बा बिथांमोननो भट होनायनि बाथ्रा बुंनो थांखो। दा नैबे बाथ्राखौ लानानै बिथाङा माखासे इलेक्सननि समावहाय बुंदोंमोन बाथ्रा, बेखौ बिथाङा बुंना होदों। नाथाय बिथांनि भिडिअआहाय माबायदि बाथ्रा बुंनायमोन जों बेखौ दा बिथांनि भिडिअआहाय डिलेट जाबाय हिसाबै बेखौ जोङो नुनो मोनाखिसै फ्राय गोबाङानो। दा नैबे समावहाय आरो बेबायदि बाथ्रा बुंनायनि गेजेरावहायनो बिथाङा बुंदोंमोन होननानै आबसुनि माखासे दैदेनगिरिफोराहाय सारमोना बिथांमोना मैयानि समाव प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों। बिथाङा बेबायदि बुंनायनि गेजेरजों फ्राय आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ डिलेट खालामनांगौ बा फोजोबस्रांनांगौ नैबेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दा नैबेबायदि मोनसे माहारिनि जाथिनि गिदिर मोनसे जाथिनि जिथु हारिनि मोनसे आफादनि आफादगिरिखौनो बेबायदि एसेबां गाज्रि नोजोरै बाथ्रा बुंनो हायो, दा बेबायदि बाथ्रानि सायावहाय बिथांमोना गनायनानै लानो हायाखै बा बिथांनि बेबायदि बाथ्राखौ बिथाङा सोंखारिदों। आरो बे जाथायनि सायावहायनो नैबे भिडिअखौ नायग्रोनानै लागोन सानैनिबो जाय सानै माने BRB चेनेलनि बिगोमा जाय बाथ्रा बुंनाय नैबेखौ जोङो मिनिया ब्लग बिथां ब्रादारा कल खालामनानै बिथांनाव सोंहरनाय नैबे भिडिअखौ ससे नायलां। आरो बेजों लोगोसेनो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि सायावहाय जेबायदि बाथ्रा बुंदों होननानै आबसुनि माखासे सारमोन बिथांमोनाहाय बाथ्रा बुंबाय, दा नैबे भिडिअखौबो नायलांगोन आरो लोगोसे बुंफिनगोन आङो दसे उनाव। दरखौ ख्रे मारिबाय आरो औ, ओमफ्राय दाना ख्रे मारिबाय लाना हुलुस्थुर बुनायनि सुरु बानायबाय बिसोर दाना। औ, बेबो जोयो बेबो जोयो बेबो जोयो एकदम हुलुस्थुर आरो। औ, माने एकदम दसेबो थाथ'लायनो हायै बायदि ओरैबायदि जोनानै एथाक खालामबाय थाबाय आरो बिसोरो। औ, ओमफ्राय उनावहाय माने जेबो सोङाखिसैबो नामा? सोङाखै सोङाखै। अ, ओरैनो नोंखौ दुवार जोबथेनानै बुदोंल'? नुदों बे एनिथिं MJ फंबाया होदों। औ, जे बेनियावहाय जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादनि एसे सोद्रोमाफ्रा माने मोनसे माबायावहाय होदों बिसोरो, दा जेबो जोङो एसेग्राब बुनाय जायाखै मायाखै होननानै, दा बेसेसिम सैथो दा बेखौ आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों आरो। बिसोर माने बिसोरनि एकदम नंखाय खोथाथार, बिसोर माने फासि जानो गिनानै बिसोरो एकदम बेखौ नंखाय होनथारबाय आरो बिसोरो। औ, एकदम बेयाव जेबो गैया, बिसोरनि थगायनायसो बेयाव। बर' हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय दिनै जोनोम जानायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थैथां खामानि मावबोदों बर' हारिनि थाखाय, बुहुमाव सिनायथि होनांगौनि थाखाय। दा दिनै नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ डिलेट खालामनाय बा दिनै फोजोबस्रांनाय बे रावखौ लानानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों गनायनानै लानो हायाखै। दिनै जोङो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो सावरायनो थाखाय बेखौ थाब थियारि खालामनानै जोङो सावरायदों। नाथाय दिनै बिथांमोनहा दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गोबां गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय जों दिनै नुनो मोनदों। दिनै बिथांखौ जों किडनेपिं खालामदों होनदों, दिनै बिथांखौ गोबां माने बुग्लुं सुग्लुं खालामदों, आघात खालामदों होननानै बुंदों गासिबो। नाथायबा नैबे बाथ्राफ्रा नंखाय आरो जोङो बेखौ मालाबाबो जोङो गनायनानै लानो हाया। दा थारै नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनबाय। दा बेनि गेजेरावहाय जों माबायदि बुजिनो गोनां बाथ्रा दङ बा बेनि गेजेराव साननो गोनां बाथ्राया मा? थारै बिथां BRB चेनेलाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथां सारखौ आबसुनि बिथां सारखौ जिथु डिलेट खालामनांगौ बा जोबस्रांनायनि बा फोजोबस्रांनायनि मोनसे बेबायदि बाथ्रा बुंदोंब्ला ना बुंदोंब्ला बिथांनि जायनाखि वार्ड्स बाहायनाय बे मोनसे जोबोद गाज्रि बा समाजाव गनायै मोनसे स्लें लेंगुवेज जोङो गनायनानै लाथावै होननानै साननानै लानांगोन। नाथाय नैबेबायदि बाथ्रानि गेजेरजोंहाय आङो थोंजोङै आबसु आफादखौहाय सापर्ट खालामनायनि बाथ्रा नङा बा BRB चेनेलनि बिगोमाखौबो दुखु होनायनि बाथ्रा नङा, हेंथा होनायनि बाथ्रा बुङा। दा आं बुंग्रोगोनो जाय BRB चेनेलनि नैबेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंमारदोंबा माने बे मोनसे गोरोन्थि लामा। माने जोङो बबेबा मोनसे पलिटिकेलि पार्टिनि दैदेनगिरि बा संगठननि आफादनि दैदेनगिरिफोरखौ बबेबा मोनसे इलिगेल बिथिङै बाथ्रा बुंनाय नुयोब्ला बेखौ जोङो आसि थुनानै सोंखारिनो हायो। गोसोबायदि नोंनि बे राइट्स बा नोंनि राइट्सआनो नोंखौ सोंखारि होनो हागोन। दा नैबेबायदि थासारियावहाय नोङो राइट्स दं होननानै आं गोसोबायदि गाज्रि भाषा बाहायनानैबाबो बाथ्रा बाहायनानैबाबो माने रायगोन, बुंगोन, सोंखारिगोन, नैबेबायदि बेबायदि जानो हाया। मानो होनोब्ला सोंखारियोब्ला नों माखासे वार्ड्सफोरखौ बाहायनांगोन जाय समाजाव गनायथाव, बेफोरखौसो जोङो एक्सेप्ट जानो हागोन। दा नैबे थासारियावहाय जिहेतु डिलेट खालामनाय मिन्स फोजोबस्रांनायनि बाथ्रा, नैबेबायदि थासारियाहाय जोंनि बर' रावाव जोबोद माने गनायजाथावै माने गिख्रंथाव बाथ्रा जानानै फैयो। दा बाथ्राया जाहैबाय बिनि बाथ्राखौ लानानैनो आबसुनि जाय दैदेनगिरि बिथांमोनाहाय नैबे बाथ्राखौ फोरमायदों आरो बेजों लोगोसे बिथांखौ बुवाखैबो बिथांखौ जोआखैबो, नैबेबायदि थासारियावहाय बिथांखौ अफिसाव लांनानै बाथ्राखौ सावरायनो थाखायसो बिथांखौ लांदोंमोन होननानै फोरमायदों। नाथाय बेसे सैथो बाथ्रा। बेनि गेजेरावहायबो BRB चेनेलनि बिगोमायाबो बुंबाय बिसोरो आंखौ माने जोदों बुदों, माने जेबो मोजां रोखोम रायलायनो चान्सखौनो होआखै, नैबेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंलायबाय। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि गेजेराव मा जानो थांगासिनो दङ ना, जाय जाथाया माने बबे सैथो बबे नंखाय बेफोरखौ बिजिरनानै नायनोबो गोब्राब कठिन जानानै फैबाय जोंनि गेजेराव। बेबायदि थासारियावहाय थारै राजखान्थियारि गाबा जेरावबो गाबाय नामा जोंनि गेजेरावहाय? दा बेनि थाखायनोथ' राजखान्थियाव माखासे फोलानाय माखासे माने इलिगेल बाथ्राफोरा हाबनानै थायो। दा बैफोरबायदि बाथ्राफोरा हाबहैसनोब्लानो जोङो सैथो आरो नंगुबै जाथायखौबो दिहुननानै फोरमान होनो आंखाल जायो। दा नैबेबायदि थासारियावहाय आङो बुंनो सानो, नैबे बिथांमोननि बाथ्राखौ दोनथ'नानै आं एक्सट्रा आंनि मोन्दांथिनिफ्राय बुंनो सानो, जाय ससियेल मिडिया एसे क्रियेटर जाबाय जेला जोङो माने जायफोरा फैनो गोसो जागासिनो दङ ससियेल मिडियायाव बा इउस खालामगासिनो दङ बिथांमोननिसिम गोबाङानो मिथिखागौ ससियेल मिडियाखौ जों माबायदि बाहायनांगौ। ससियेल मिडियाखौ जोङो बाहायोब्ला बबेबा मोनसे जिहेथु आफादनि फारसे ब्लेम होनाय बा गाज्रि गाज्रि सब समाय समावनो बाथ्रा बुंबाय थानाय नैबेबायदि बाथ्रा लाबोयोब्ला जोङो निस्सय मोनसे समाव खैफोदाव गोग्लैगोन बा गाब्र'नांगौ जागोन। मानो होनोब्ला जाय बाथ्राखौ लानानै बुंबाय थागोन ना बै बुंजाग्राफोरा सैज' हाया, माने बबेबा समावहाय नों बुंबाय थायोब्लाबो गाब्र'हैनांगोन आरो नोंनि माने मानसिया थैयो खुगायाव होननायफोरबायदि बाथ्रा जाहैगोन। दा बे समावहाय माने एक्सुवेलि जोङो ससियेल मिडियाखौ बाहायोब्ला बयनिबो थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय बयबो समान लेभेलैहाय जाय निउट्रेलाव थानानै जोङो ससियेल मिडियाखौ बाहायनांगौ एसे क्रियेटर जानोब्ला आरो आंनि नोजोरनिफ्राय बेबायदि बबेबा मोनसे पार्टि बा संगठनखौल' अखा नायस्लाब मोनै सोरांस्लाब मोनै थेव थेव बुंबाय थायोब्ला जाया। बुंनोब्ला माने जेरैहाय बबे पार्टिखौ दाय मोनदों बेखौ बुंदो आरो फारसेथिंहाय नुदोंब्ला बेखौबो लाबो, बेहाय खालि थख' मोनसेल' सब समाय बुंबाय थायोब्ला बेवहाय एसे ससियेल मिडिया क्रियेटर हिसाबै गोरोन्थियाबो थालाङो। दा नैबे समावहाय राइट्स दं होननानै गोसोबायदि लेंगुवेज बाहायजाया, गोसोबायदि बाथ्रा बाहायजाया, सोदोबफोरखौ हमथा हमथा बाहायनांगौ जायो। सोंखारि नोंनि मोन्थाय बायदियै सोंखारिनो हागोन, नाथाय बाथ्राफोरखौ बाहायनांगोन मोजां रोखोम। बेवहाय माने गाज्रि लेंगुवेज बा वार्ड्स बाहायनानै सोंखारियोब्ला बेवहाय निस्सय इलिगेल बाथ्रा जाहैयो। दा नैबेबायदि थासारियावहाय गोलावथार बाथ्रा बुंनो साना, नोंथांमोनानो जिहेथु गोबांथार गेदेर गोलावफोरानो आंनि चेनेलखौ नायो बेखौ आं मिन्थिगौ, गासैबो गोरों गोराजोबखा। दा नैबेबायदि थासारियावहाय नोंथांमोना बे भिडिअखौ लाबोनायनि गेजेरजों आंखौ रावनिबो माने पार्टिनि बा सोरबा इउटुबारनि जानानै बाथ्रा बुंदों, सोरखौबा सापर्ट खालामनानै बाथ्रा बुंदों बेबायदि टटेलि साननो नाङा। नोंथांमोननि गेजेरावहाय खौरां हिसाबै जाय बाथ्राया गोसारदों जोंनि गेजेराव दा समाज बिजोङावहाय जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि गुबुंले सोमजिदों, दा बेनि सोमोन्दैसो फोरमायनो लाबोदों। दा बेसेखिनि रायजोफोर, बेसेखिनि बाथ्रा बुंनायावहाय माबेबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला आंगोनि बर' हारि होननानै खेमा खालामगोन।